जतन हामबाय ते जतन खुलुमखा आंनि तैमुक चेनेलनि भिडिअ नायथंनाय आंनि ताहुथाय बक संनो ताहुथाय बक सं तिनि इंखे मताय लामकना हा सिनि बाबा गया बिया गोनां बुरिमा मयाल बारायनो हानि बागै इंखे ताबावर सिनि जमातिया तिनि तिरफ्रा हातिनि सिनि जमातिया हदा करा ब्रह्मनांसार बिप्र कुमार जमातिया न जों कक थाइसे थाइनि सिलायनाय ताखाय सिनि बाबा गया मताय कत बुरिमा मयालनि बब कामी बब बेरायनाय इंखे ता बब मयालनि सिमि गुरिबै खंबै फायनाय ते ताख्लाय मताय बेरायजानाय नक थाय काय बिसक तंग ते जाति रक खरक बिसक तंग बत्रनो खुंख्राय सायखे सोलायनाय सार पुइलास कां ता बर मताय खेरफां नखरानि नखाय थांना बब लामा रक्तै थांजानाय इंखे ताख्लाय जाति खरक बिसक तंग बत्रनो डिजेल के सायखे बारके तिनी ता फवाइन कसं जरागो सिनी कक्तमा थुमनाय सारा त्रिपुरागो खबर करंगै दंनाय ताखुक संबाय कक सालायनि थाङै दङ तिनी फवाइन कसं जरागो सिनी जमातिया हदानि मताय कतर बाबा गरिया न जोंता परिक्रमा खायनाय हा ताबो बर' कुथंलाय दंगु मताय तैनाय कर्मचारी रक जगालै दंगु ते 20-25 मिनिट समय नांनायख आसिके मताय फैसानाय हा मताय फैसानाय रुवाना रनाय और पित्रा कामिनि फार्स्ट मालायग्रानाय कान्टिया कामि कान्टियानि जयै काइपें बोलाय तैखे आयां मैतलं कामि हेलाकं बाहा तकलय दारकाय कलयखे थाङै बुरिमा मयालनि दुलुंनारां गामिगो थां सावैने आरो चौधरी इंखा पूर्णभक्त जमातिया ब आनि गामिनो आखाय पूर्णभक्त जमातियानि आरो बांसा इंसिनाय बांसा इंगै आरो गुरि जानाय पपुलेशन तंगु 141 परिबार बनो सिनिवा सौमं तंगु हरसा सालसा नांनाय ठीक तिनि मंगलबार ताक दीपरनि 12ता 1तागो थां सावगैनाय बिसिकतालनि तिनि चिनि बैसाग पयला त्रिप्राब्द जों हनो बाक्सा बुसियारक बफरनि माफत करै आकं करै 22 डिसेम्बर जे तिरिं हि पालायबाय मारक बनो जों जमातिया हदांगै गोबां मा दफारक बाय सालायजाक तिनि सिसिनि तिरिं बिसिकताल बुफां वाफां कोट सालायबायै बलाय सालायबायै तकसा तंलैर तंथंमनि समय फायमनि जरा खंबो बारक बारबायै बिसिकताल वातै कलायै बनो चिनि हा आसायनि ताबक बर्तमान दंनाय बुबाग्राबो बननो साजागै जोंनो गसाय मानाखा इ ओ बैसाग पयलानो त्रिपुरा द पयला कलायो हिमा गसिका बिसिकताल पालायमनि ब जोंके जमातियांगे बननो ताबक बिसिकताल त्रिपुरा बिसिकताल हे रंगैनागो हानि बाङैनो जों त्रिपुरा बिसिकतालनि सिमिनो सिनि मताय कतर बाबा गरियानो परिक्रमा खायनि नखागो एक कथाय सिनि कक बरक बाय देश मयाल बुसारुनि नगो गुरिगो सिनि मताय कतर आसिबा रं बाङै गुरिगुता ओके ताय सिनि कक पूर्णभक्त जमातियानि आरो बांसा इंगै आरो गुरिनाय 141 परिबार बनि परे हाहे उ मयालनो बांसाय सेगै थाङै दुइनं खैपलং आनंद कुमार जमातिया चौधरीनि आरो बांसा इं फिगुनाय हाके आरो हरसा सालसा नांनाय आरो नै परे कुंजुमरा कामी चौधरीगो सक फिगुनाय आरो नै परे संगद्रां कामी सक फिगुनाय संगद्रां कामिनि दलकाय कामिगो सक फायसिनाय गेला संसिनाय सिनि
hor hor ba sal ba kasinai miya phro mutai basamani tini si bangsai go pitra kami go si horsa angral ha hor sini sal sini yade ba inka horsa to thang tong ha inka tak pori koroma guri thangui hor ba somoi tongu hirok phai haini hai oro kaintia bu sago sal jora go sokhainai aro hor ailia khe phai oro jaga go pitra kami go phai hor ai phai pinai hopunglang kaja nok thai pa yasak oro 226 poribar tongma jaga no tini motai guri nai rok tabo guri bathak phainai rok busuk poribar guri langkha thik ang bai somoi malai kok salai maya khoboro ano lis romaya kho koi poribar guri kalangkha hirok phai je baki no guri bai hor sini kasinai sal sini kasinai hake sena dino haina hai sombar dino hongke tabo hayo puja sing figui ঠিক 11টা 12টা গংকে সিনি মতাই কতর বাবা গরিয়ানো বিসর্জন খাইনাই বা মতাই খিবিনাই তা বিসর্জন অর্থ বইনি ওয়াজি কৌরক বইছি বিসর্জন হনো সিনি কক বাইনকে সিনি মতাই কতর মতাই কথাং বাবা গরিয়ানো जों जे बनि नांगमनि गयना गयसा बा मोखां बखरावनो खलावना रगै बोसाखसिमि जों वाथै फां राजानो सानाय नामनि न कखलायै खिबि रगै देश मताय लगे तंनाय रग जत्त बुथु खे कक सालायमा बिसिं दै मालाय लायै जानि जा नगो थांगै लाफ्रा रयजागनाय रग हदा दैयै किसा के 200 के 300 बाग लायजागै आनंद के दन्द दसां यातैखे कपरो लायथों हनै ताबो बोखागो चं लायजाग बिसिब्रों हाखैनो फायलायमा बा ताकलायबो हाखैनो पायलायनाय मताय कतर बाबा गरिया जोंनो आसगले नायखलाय दंमा बा आपद बिपद रौ खायजानायाना आसा खलायो काहा करंखेनो पारं लायजानाय ते किसे सानमासं लायसनाय ताकलायो बुसि हसनि तनो दग जात्रि बुसग्र खानाय साथाम तुते ताबक जरा 1200 उं दंगो डेलिगेट मिया खायरं माया र हसनि तंनाय जत्त गदनागो काट गोनां टिकेट डेलिगेट तांगै मानागो बहाय ताबक जरा तानाय ताय दं खबा ते 10-15 मिनिट परे हेंके सिनिनि हदानि सामं तांनाय वर्किंग कमिटी नि सेक्रेटारि रक जॉइंट सेक्रेटारि रक आनि आरो लिस्ट र फायनाय ता सार असक लिस्ट बरक मा ताइसिं 10-15 मिनिट नि सिगां बरक ठीक आनो लिस्ट रमया खम दंता गे 1300 तो जेके पा अवश्य बोले कन्फर्म ना बोले कन्फर्म नै ता 1300 गेते कैसे सानमासं लायसनाय सिनि बाबा गरिया बिया गोनां बाय बिया रै खेरफां नखला पूजा खायजावो ओ पूजा खायथेनेबो बिया गोनां बाय बिया ग्रेनि पूजा खायथेने किसा मासा फेलाय माने नियम आसारबन किहेतै सायखन फेलाय माले गरै ओ हाय जे अमंगो बार खेरो तलांगै चौकचाल तांगै आरो मानै खनै रे कायतलांगै थं परे तै तुकुग्रगै आरो सिमा बक्स सायग्रागो आरो सिरि बिसानि तिसाजाक जत्त लवा जिमा तंमनो थं तैयो कथार खलाय आरो सुसागै तलांगै आरो मताय राबै सनागै मताय मखां मुखं बखरो बुखरो तलांगै थं परे तुकुग्र सनाय तो फेमारो थं एक दंगु तमा हंके बा बिया गोनांके पारानि नखाय थांगै जे उत्तर बिसा दक्षिण बिसा बबेफा बिसा जे थांजागिया बुसुक दोखा आयां नायनायै बिया गोनांके देश गुरिगो बिया गोरिंके पारा खुंसा गुरिगो ब सुखसि फेरि तै कुनो जागा फेरियाता बलि खायमों र बाबा गरिया बिया गोनांके मयरमाय लोको बेरायगो बिया गोरिंके जे खेरफां कामिनि लोको कायसासि बेरायो जे नक थाय दंमनि आरो लोकोगो कगवा 100 परिवार बा 150 परिवार एसे गुरि दं ताबो एसेगो फेर जेनि बाबा गरिया बिया करि त
अमरपुरनि दैमा काथार मयलनि फुक्सिमा गामियाव ना बके खेरफांनि लुकुनि गामियाव काइसे बेरायजादों बके लुकुको काइसे बेरायो आरो ते अलगा लुकुको मा बारिया ता बके बो जे होदा खाय हा खाय गोरिया हिमताय पालाय फाइमानि नियन से हाय सि बकेता बो सिसु बसका अमोसि ओल बिया गोनां से ओल बो सिसका आसक्ता कफ ताखौ तै बोक्सं जों चिनि तिर प्रहास्ते नि चिनि जमातिया हदाकरा बरम गोनां सार विप्र कुमार जमातिया नि खोक्तै खनालायखना ताकलाय ब मोयाल ब कामि ब बानचाय काइबिसु तं बसराय के सावि खना रखा निर नाइसिङै तंदे आं तै बिसं आपडेट नाय निर नाय तंमनि बागै निर नवाय ते से निर जतन हामबाय ते से निर न खुलुमखतै आं अखरन ताखौ तै बोक्सं ताबक चिनि बाबा गोरिया बिया गोनां बेगन खेरफां बरम गोनां दुर्जय सिंह जमातिया नखलाव तब हाय दिनै सालोबो र पूजा चले तंफिबो र पूजा पाइमानि लगे लगे जतन र जाति र जतन मतानि लगे लगे बामानि लगे लगे थांबाय नै जाति तंग ताकलाय 1700 प्लस तंग आंनि बांगि जतन ताबक र पूजा पाइमानि लगे लगे जतन बुरिमा मयाल मताय बेरायबानि थांनो हा निर नाय तंदे आरो आपडेट ना आं निर तैमक्सरान लिबिसिं तै फुनुगै तंनाय हामबाय baru kosong ya kau asar ek tuh gak lain song mah ya last tengger lo song aja last song ya asar ek tuh gak lain
ada di Sobe, Sube, ada di Sube itu biasanya Sobe, jotono bojanai nirata bukan hanya ini waktu tangke sini bawa di logo sangoi hingga di tangke